बे मानसिखौ दावहारु जानाखि सिखाव बेखौ थारमाने रिमाइन्डआव लाबोफिननानै जानाखि बुंहोदों खोथाफोरखौ जेब्ला जोंनि आर्मि चिफआ लोगो मोनो खिन्थु दावहारु होनायखौ मानसिखौ सिनाया रायलायफेरनोबो मोनाखै बे मानसिया थारमाने जोंनि आर्मि चिफखौ बुंदों बे इनभल्भमेन्ट दङ आरो बेनो माबा खालामनो होदों इनसिस्ट खालामदों कि ब्लाखौ दानांगौ होननानै उइदाउट एभिडेन्स बिनि होनाय लोगो लोगो जोंनि आर्मि चिफजों एसे गुद्दा गुद्दि जालायलायदों आरोखि पुलिस स्टेसनावनो आं सिनायावसो नों आंखौ बोरै होनखो होननानै बिनि लोगो लोगोनो कर्टआव लानानै थांबाय कर्टनिफ्राय लोगो लोगो जेराव लाना फैबाय जेराव लाबोनाया जाहैबाय माबायाव मा होनलायो 26 तारिख मोनायाव 5टा अराउन्ड उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेराव लाना फैदोंमोन दाना बिनि अखानायै बिनि मोनायाव जेब्ला बे दावहारु सिखावा मानसियाथ' आरो उग्रपन्थी नंगौना नङा मिथिया दावहारुखौथ' जोंथ' सिखावसो होनना मिथियो नालाय ओमफ्राय बियो जेब्ला जोंनि आर्मि चिफ उन्दुनाय खाथियाव फैनानै बे निमाहा बिफिदों आरोखि कि देख सार आं बुंनांगौ नङामोन नाथाय उफाय गैयैयाव आं नोंनि नामखौ लानांदों दस्रानि थिननायाव नङाबा आंनि लाइफआनो माबा खालामनो नागिरो होननानै बिदि होननायाव थारमाने बे बुंनांदों होननानै बे दावहारु जानाखि दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलाव दङ बे मानसिया रोखा होगोन आरोखि बे मानसिखौ सोर फान्दायदों सोर बुंहोआ बे नामखौ दा बुंथ'ला फैगौ समाव बुंगोन मानो होनबा गासैखौबो डिसकस खालामजोबजाया मानो होनबा माखासे खोथाफोर थायो आरो माखासे इनभेस्टिगेशननि खोथा थायो बेखायनो जोङो माखासे खोथाखौ जों डिसकस खालामा आरोखि जिखि जाया दावहारु सिखावा फान्दायदों आरोखि दावहारु सिखाव हारसिं फान्दायाखै थर्ड पार्सन इनभल्भमेन्ट जादों आरोखि बे जाहैबाय ओमफ्राय जों एसपिनाव सोंदों मानि थाखाय बिदि खालामबाय थादों होननाया पलिटिकेल प्रेसार होनदों जानाखि दा एनआइए दङ दा एनडिबिनि जानाखि दा बिथांमोना बा बिदामोना बा फंबायमोना दा साननांगौ लागाय बे बिसोरखि बासायगोन दा बे जोंनिखौबो जुदि हमदोंबा बेखौनो जुदि दासिमाव जुदि लांदोंबा बिसोरखौथ' लांगोन बेखौ नुहुरदों आरोखि आङो दा जुदि बेखौ जुदि एनआइएआवहाय जुदि लांबायबा बेनो बे केसखौ नोंसोर मिथिखायो बे केसावहाय जोंनि एमबाथाय इनभल्भमेन्ट गैया खामान होदों जानो हागौ जुदि खामानावनो जुदि होनायावनो जुदि बेखौ जुदि सोदोंबा मोनसे संगठनावहाय खामान होग्रा सुप्रिम खामान होग्रा थायो प्रेसिडेन्ट बिनि आन्दाराव थायो जिएस बा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस बा जिएस गैयाबा एसिस्टेन्ट थायो बिनि उनाव खामान्डार थायो बिनि उनाव खामान थाङो नङा होनबा बिनि उनावसो आर्मि लेभेला मा खालामो एक्जिकिउट खालामो जानाखि अपारेसनानो जाया मानो माबायानो जाया मानो दा जुदि खामान होग्राखौ जुदि हमबायबा बा साजा होयोबा साननानै ला आरो बिनि गोजावबोथ' अथरिटि दंमोन दा बिसोरबोथ' थांजोबगोन बिदिबा जानाखि एक्जिकिउट खालामग्रा बिसोरबोथ' थांगोन बिदिबा सोरबाया माबाबाय जेनेबा जोबनानै थांबाय दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो थैनानै थांबाय खिन्थु गासैखौबो थारमाने ल'आ आखायाव लाजोबगोन आरोखि बिसोरखौ दा बिसोर सानदोंमोन खोमा जानाखि जोंनि आर्मि चिफखौ आङो जा बुजिनायाव आंनि साननायाव आरोखि ना ओरैनो पलिटिकेल प्रेसार होनानै मास मोनसे मोननैसो जेलाव दोननानै बख'फिननो जाहाथे मानसिया एसे सोलायथों एसे अख्रा सानदोंमोन खोमा खिन्थु बेबायदि फान्दायनाया दा एसे गाज्रि लामायाव आगान सुरनाय बायदि मोनदों आरोखि बे पार्सनेलसो बियो बे पार्सनेल बुंनाय माने बे नुहुरखानायखा जुदि सासे जुदि बिदि गोनांखौ जुदि सोबायबा बाखियालाय माथो दंबावो बेल'थ' नङामोन इनभल्भमेन्टआव 2015नियाव 14-15नि जानाखि जाथाय जानानै थांनाय बेखौ जे लांबाबो गासिबोथ' ओंखारजोबगोन गासिबोथ' लांखाजोबगोन दा बे खोथा आरोखि दा आङो जोंनि दा बिटिसि सरकार मानगोनां जोंनि सिएम बिटिसिनि माबा प्रमद बर' सार आं खावलायनो सानो जानाखि एकर्डआ जानानै थांबाय एनएलएफबि हिसाबै जों रावखौबो नासयाखै रावजोंबो जों बुलायाखै जों रावखौबो गावथाराखै जों रावखौबो बुथाराखै इनफेक्ट जोंखौहाय जेब्ला इनफरमेसना बिसिनाव दंजोबो मानो होनबा 25 तारिखआव जेब्ला काजलगावआवहाय जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ जानाखि लाथुक दास आरो मनेस्वर बे असि सिभिल ड्रेसाव थांना लायदोंमोन बिनि सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जानायनि जोंनाव इनफरमेसन दङ एक्जेक्ट डेटखौ मिथिया खिन्थु सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जादोंमोन कि बाथाखौ माबा मोनसे सरासनस्रा पलिटिकेल प्रेसाराव माबा मोनसे खालामनो दोनथ'नि होननानै मानो होनबा संगठनखौ थारमाने इनफरमेसन जों मोननाय मथेबा जोंनिया मोननै फेक्सन जानानै दं दा मोनसे एक्सपेल जानाय मोनसे फेक्सन दङ दा ओमफ्राय जोंनि फेक्सन दङ दा बिसोरखौ जोंनि आर्मि चिफखौ आं उदालगुरियाव थांदोंमोन लोगो हमनो होननानै आङो लोगोथ' मोनाखिसै जिखि जाया आङो
सासे मानसिनिफ्राय सर्स मोन्दों इनफरमेसन मोन्दों जोंनि इनफरमेसन सेलनिफ्राय थारमाने मेसेज होलांदोंखि आंनोहाय बेखौ थारमाने आर्मि चिफ एम बाथाखौहाय NLFBनि जानाखि दारा दङ होनाय बेयावहाय बिनि केसाथ' फिसा नालाय बेखौथ' थाब गगोन विदिन द 15 to 20 daysनि गेजेराव गगोन जानाखि IPC कड माबायाव आन्डार सेक्सनाव होनाय बियो लयार लाबानो गयो नालाय दा NLFBनि केसाव थाङाखिसै बिनिया 2015नि केसखौथ' नोंथांमोना मिथिगौदां मानिमोन बेलाय केसालाय नोंथांमोना साबसिन मिथिगौदां मिडियानि मानसिफ्रा 14 ना 15 2014-15 जानाखि NIA घटना जानो हागौ 2014 खिन्थु NIA आखायाव लादों 2015 नोंथांमोना बिराद मोजां मिथियो आरो जोंनि रायजो राजाफ्रा मिथियो घटनायाव दा बे घटनायावसो बिथांखौ दा लाना थांबाय बेखौ जुदि नोजोर बोनानै नायोबा जोंनि आर्मि चिफखौ एम बाथाखौ दा सानबानि थाखाय NIA जुदि रिमान्डआव लांदोंबा NIA NLFB आफाद थानाय समाव गैयामोन बिनिया जों रावखौबो बुथाराखै रावखौबो दमबो होआखै जोंनि जेबो केस गैया NLFB आफाद हिसाबै एम बाथाया नाथाय बिनि केसा NDFBआव थानायाव जादों दा बेखौ जुदि बेयाव लांबायबा साननांगौ बाथ्राया बेसो बेखौ थारमाने पलिटिकेलाइज माने खालामनो नागिरबाय दा जुदि जोंनि एम बाथाखौ आर्मि चिफखौ NIA जुदि लांबायबा माबायाव लांदों दा मा होनलाय एक्जेक्ट लकेसना माबायाव सानमारियाव बे CBI आरो NIAनि कर्ट दंना सेसन जाज ना माबा दङ बे जायगायाव लाना थांदों दा 5 daysनि रिमाइन्डआवहाय कर्टआव लानानै लाना थांसिगोन NIA दा दुखुनांथाव बाथ्राया आं बेखौसो बुंनो थांदों जानाखि सान्थि सुक्ति जादोंमोन बिटिआर एग्रिमेन्ट 2020आव दा बेखौ जुदि रेफारेन्स जुदि जों लानानै जुदि नायोबा दा आरो बेखौ जुदि NIAआव जुदि सोहैफिनदोंबा NLFBनि आर्मि चिफ एम बाथाया गैयाबाबो 20 बा 25 बोसोर NDBआव मावबोबाय बे गुदुं गुसु गोखा गोखै सोर मा खालामदों सोर मा खालामाखै गासिबो A to Z मिथिजोबो बेखौ जुदि लांबायबा जानाखि दा NIA दङ दा NDBनि जानाखि दा बिथांमोना बा बिदामोना बा फंबायमोना दा साननांगौ लागा बे बिसोरखि बासायगोन दा बे जोंनिखौबो जुदि हमदोंबा बेखौनो जुदि दासिमाव जुदि लांदोंबा बिसोरखौथ' लांगोन बेखौ नुदों आरोखि आङो दा जुदि बेखौ जुदि NIAआवहाय जुदि लांबायबा बेनो बे केसखौसो मिथिखायो बे केसावहाय जोंनि एम बाथाया इनभल्भमेन्ट गैया खामान होदों जानो हागौ जुदि खामानावनो जुदि होनायाव जुदि बेखौ जुदि सोदोंबा मोनसे संगठनावहाय खामान होग्रा सुप्रिम खामान होग्रा थायो प्रेसिडेन्ट बिनि आन्दाराव थायो GS बा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस बा GS गैयाबा एसिस्टेन्ट थायो बिनि उनाव कामान्डार थायो बिनि उनाव कामान थाङो नङा होनबा बिनि उनावसो आर्मि लेभेला मा खालामो एक्जिकिउट खालामो माबायानो जाया माने दा जुदि खामान होग्राखौ जुदि हमबायबा बा साजा होयोबा साननानै ला आरो बिनि गोजावबोथ' अथरिटि दंमोन दा बिसोरबोथ' थांजोबगोन बिदिबा जानाखि एक्जिकिउट खालामग्रा बिसोरबोथ' थांगोन बिदिबा सोरबाया माबाबाय जेनेबा जोबनानै थांबाय दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो थैनानै थांबाय खिन्थु गासैखौबो थारमाने ल'आ आखायाव लाजोबगोन आरोखि बिसोरखौ दा बिसोर सानदोंमोन खोमा जानाखि जोंनि आर्मि चिफखौ आङो जा बुजिनायाव आंनि साननायाव आरोखि ना ओरैनो पलिटिकेल प्रेसार होनानै मास मोनसे मोननैसो जेलाव दोननानै बख'फिननो जाहाथे मानसिया एसे सोलायथों एसे अख्रा सानदोंमोन खोमा खिन्थु बेबायदि फान्दायनाया दा एसे गाज्रि लामायाव आगान सुरनाय बायदि मोनदों आरोखि बे पार्सनेलसो बियो बे पार्सनेल बुंनाय माने बे नुहुरखानायखा जुदि सासे जुदि बिदि गोनांखौ जुदि सोबायबा बाखियालाय माथो दंबावो बेल'थ' नङामोन इनभल्भमेन्टआव 2015नियाव 14-15नि जानाखि जाथाय जानानै थांनाय बेखौ जुदि लांबाबो गासिबोथ' ओंखारजोबगोन गासिबोथ' लांखाजोबगोन दा बे खोथा आरोखि दा आङो जोंनि दा BTC सरकार मानगोनां जोंनि CM BTCनि माबा प्रमद बर' सार आं खावलायनो सानो जानाखि एकर्डआ जानानै थांबाय NLFB हिसाबै जों रावखौबो नासयाखै रावजोंबो जों बुलायाखै जों रावखौबो गावथाराखै जों रावखौबो बुथाराखै इनफेक्ट जोंखौहाय जेब्ला इनफरमेसना बिसिनाव दंजोबो मानो होनबा 25 थारिखआव जेब्ला काजलगावआवहाय जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ
जानाखि लाथुक दास आरो मनेस्वर बे असि सिभिल ड्रेसाव थांना लायदोंमोन बिनि सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जानायनि जोंनाव इनफरमेसन दङ एक्जेक्ट डेटखौ मिथिया खिन्थु सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जादोंमोन कि बाथाखौ माबा मोनसे सरासनस्रा पलिटिकेल प्रेसाराव माबा मोनसे खालामना दोनथ'नि होननानै मानो होनबा संगठनखौ थारमाने इनफरमेसन जों मोननाय मथेबा जोंनिया मोननै फ्रेक्सन जानानै दं दा मोनसे एक्सपेल जानाय मोनसे फ्रेक्सन दङ दा ओमफ्राय जोंनि फ्रेक्सन दङ दा बिसोरनाथ' दा केम्पबो गैया माबो गैया आंथ' मिथिया बहा थायो बहा मायो जिखि जाया थारमाने बिसोरो थारमाने न'आव थायो नालाय बिसोर माखासे जानाखि एनएलएफबि संगठननि जानाखि कनस्टिटिउसन दङ बिसोर मिथियो दा आरो जोंनि बेरेखा जानाय लोगो लोगो बिसोरो जोंनि माखासे माखौ जों लुगैयो माखौ जों लुगैया बेखौ थारमाने जोंनि जानाखि मा होनो सुथ्रु थायो बिसोर थारमाने इनफरमेसनखौ होयो आरोखि किबा जानि बेनि खेथ्रआव बियो माबादों आरोखि फान्दाय जादों एबा बिटिसिनि सिएम मिस्टार प्रमद बर' सारखौसो आङो खावलायो कि बे एसे खबर लानांगौमोन कि मा जामारदों जाथाया आं संगठन हिसाबै लानो थिनाखै नाथाय सासे बर' हिसाबै थारमाने लाजानो लुगैदोंमोन आरोखि फन खालामजानो बा गावनि फनथ' खालामनाङा जोंथ' उन्दै मानसि गावखौनो बिराद बेस्थ' थायो आरो खामानि मावो नाथाय बियो माबा मा होनोमोनलाय एसेबाबो गावनि मानसिफोरखौ खबर लानो मा जामारदों बेखौ थनोबा मोजां जागौमोन ओइदिनखालिनो जोंखौ जोंनि मानसिखौ थारमाने माबा जयन्त मल्ला बरुवा नोंथांमोना सिनाय जानो हागौ बे सारा थारमाने मोनानि 2टायाव जोंखौ गावआ दिल्लीनिफ्राय फैदोंमोन खबरखौ मिथिनाय लोगो लोगो कि जोंनि एनएलएफबिनि आर्मि चिफआ बिदि जाथाय जाबाय होननाय लोगो लोगो जोंखौ जोंनि जानाखि काउन्सिलिं मेम्बार्सफोरखौ गुवाहाटियाव लेंहरदों मोनानि 2टायाव जुदि फुंनि आरोखि ना बेयाव जुदि जोंखौ आसामनि मा होनोमोनलाय सासे मिनिस्टारा जुदि लेंहरनो हायोमोनबा जोंनावथ' मेरला एमसिएलए दङ इएम दङ जाथायखौ खोनाखाबाय मिथिखाबाय मिडियाआवसो सिरि बुंनानै थाबायना जों बेखौ दुखु मोनदों आरोखि सासे आसामनि मिनिस्टारा जुदि मोनायाव जुदि लेंहरनानै जोंनि इसुखौ खोनासंनोबा बे जोंनि थाखाय गोजोनथाव आरोखि बुंहरदों जोङो थारमाने मिथिस्लाबाखैमोन खबरखौ जों मोनदों मोननाय लोगो लोगो जोङो नाजावदों नोंसिनि दुखु खस्थ'खौ जों मिथिगौ जाथ'वा जानाया थाबैनो जाया गासैबो गभर्नमेन्ट पलिसिया थारमाने टाइम लायो होनदों आरोखि दा जोङो जेब्ला 22 जुलाइ 2 बोसोरनि सिगां 2021आव सिकारिडाङा जों जेब्ला ओंखारबोदोंमोन बेहाय दङमोन बिजु हाजरिका सार ओमफ्राय जयन्त मल्ल सारबो दंमोन बरुवा सारबो दंमोन प्रमद सारबो दंमोन गबिन्द सारबो दंमोन आरो सासे दंबावोमोन मा होनोमोनलायो बेखौ नामखौ बावबाय आरोखि आं बे समावनो बिसोर लायदों जोंखौ अरुणाचल बर्डारनिफ्राय बे समाव जुदि लायनायाव जुदि जयन्त मल्ल बरुवा सारा जुदि दासिमबो जुदि गोसोआव दङबा कि जोंनि इसुआ मा जानानै दङ जोंनि बे जानाखि दा मानगोनां सिएम सार आरो डिपुटि सारा थारमाने डिपुटि सिएमआ बिसोरबो थारमाने एसे थाल लानांगौमोन कि मा जामारदों इनफेक्ट थालथ' लानाया अब्लाबो थारमाने एसे माबा लानो लुबैदोंमोन बे मुहुर्त समाव मानो होनबा एम बाथाया एनएलएफबियावल' मावबोआखै एनडिएफबियावबो बियो गैया 20 बा 25 बोसोर गावनि समखौ जानाखि जिउ जानांगौमोन बे समखौ बियो अलरेडि हारिनि थाखाय बावसोमबोबाय बे मानसिखौ जुदि पलिटिकेल प्रेसारै जुदि मास मोनथाम मोनब्रैनि थाखाय दोनहैनांगौ होननानै जुदि जेलाव सोनानै दोनहैयोबा अत्यन्त गाज्रि आरोखि बे पुलिसा सान्थि बिदिनो सान्थि फैया दिनैहाय दे लिडार हिसाबै दाख्लैनो होनांगौमोन आं प्रेसमिटखौ मानि थाखाय होआखै मानो होनबा सानदों मा जागोन होबा इनफरमेसनखौ कालेक्ट खालामग्रोनांगौ बुंबानो जाया माखासे जिनिसफ्रा दा जोंसो सान्थि दङ दा साननानै दङ कि जेबो खालामथ'वा होननानै दुखु मोननानै जुदि माबा खालामबा सोर रेसपन्सिबिलिटि लागोन जेनेबा गभर्नमेन्टआ लागोन ना सोर लागोन बेबायदि दा जिखि जाया जोङो दा आसामनि सिएम मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जोङो कन्टेक्ट खालामनो नाजागोन बे सप्तायावनो जुदि एपइन्टमेन्ट मोनोबा लोगो हमगोन होननानै इनफरमेसन फैफिनदों मानो होनबा जोंनि मानसिया दंहैयोमोन माने दिनैबो लोगो हमनो हागौ बा बे सप्तायाव जायाबाबो थारमाने नेक्स्ट सप्तायाव थारमाने विदिन द सर्ट पिरियड अफ टाइम जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों लोगो हमनानै जानाखि जोंनि जाथाय जों बेखौ खोन्थाहैगोन आरोखि जायखिजाया आंनिफ्राय
रायजो राजाफोरखौ खावलायो गुरैयै धैज्य था, मानो होनबा बे जुगा बुलायनाय सुलायनायजों नङा, मेलेम नांगौ, माथा बाहायनांगौ। माथा बाहायनो रोङाबा जों एसेयावनो एसे गब्र'गोन, बेनो आरोखि। दा आङो रायजो राजाखौ आरो खनसे खावलायबावो, जाहाथे उन जोलैयाव बेबायदि एदसन एब्र' दाखालामथों। एदसन एब्र'आवनो जोङो बेबायदि भुगिनांगासिनो दङ। बेफोरबायदि खालामा हसिया जुदि खौसेथियै जुदि जों आवगायलांनो हायोबा जों बड'लेण्डखौबो मोनगोन। दा जोबनायाव जेब्ला आङो आर्मि चिफखौ लोगो मोनदों दहायो, बे मोनसे मेसेज होलांदों, बे आंनि नङा बियो, मानो होनोब्ला जोंनि आर्मि चिफ एम बाथानिफ्राय थारमाने बे बुंदों आरोखि ना, हारिनि थाखाय गोसो होनानै मावोबा दुखु खस्थ' सहायनाङो, अब्लाबो जों फावसायनाङा, सानसेबाबो जों देरहासार जागोन, जै बर' हारिनि होननानै बे थांदों आरोखि दहायो।